je azagawo kubu da dara da paching abor no bukha na abor da dara paching no bukha sing amu to no gutong ya blen kan ke kubu ko na shia shini no musuk shui to khane amno kutung na ne kono dai মানে কুবইতা মো আমনো সাইমানা মো জজাগো না রব সাইমানা মো জমি দং খানা কা বাক্সা বা সাইপান মান খানা বাক্সা বা সাইমিয়া দङ সাইমাना মো জমি दङ बायके आं डिस्क्रिप्शन तो लाव लिंक जाक नर आरो थांनाय बिनि खुबाय थांखो तामो साका आगमन र खानावै नाय आं साना मो जुमा हंगान के आं बेसे कौत साना थांला आनि कक जाया र खम थांगा न आरो नाकादि का आं सासुवानो जों बोनो जे बसाका जे आनो ड्राग्सा ताङै ड्राग्सा ताङै हाय ताङै हामिया ने जे बोनो जे सावै दंमानि आबरक गागे जों दिनै लाइ थांजाक जराव दिनै पास स आवा जतनि न गाहाम दङ हामिया दङ हामिया ख्लाय फायमा दङ हामिया ख्लाय फायनाय जों दाबो स्लाय जाका आं दाबो स्लाय जाका गा आगे नि कग्रम न ति सावै सागा हायके नाबला जिवो तै दुखु बनांगु गा साक साकबो माने रिग्रेट अंगो ताङै आं आजराव आमति अंगै फायजागा बा ख्लाय फायजागा गांका नों बयनिबो सिगाङावबो जों दाबो दल कायसा आजुगै गाहाम गोरों दंना फानता जों दल कायसा आजुगै कक सालाय दंबा जरा फानो आगेव नों अमति इंखा हाय एराय इंखा नि फायदांगा के निजिबो किसा लाजु के सेम बबो आमति न बथिक न आगेव ड्राग्स जाखा ताबो तबो गाहाम के न दं दं लुले इंगे वो ताबो को ड्राग्स जाव हामिया आं दं के बिनि साक्षरि नरक अमति के गाहाम गोरों के नगला खामु जों बाय बाक्सा भिडिअ बो नगला खामु बो नरक गोबां बर' बनो जाजोगैनाय सापर्ट खालायो बर नरनि कमनो नारगैनाय बर साक साक स्लायो दाबो जों बाय बाक्सा भिडिअ खालाय दंफायो जों बाय बाक्सा सामु खालाय दंफायो गा पास्टर्स तो जों जतन हामिया अंगो हामिया खालाय फायो गा जों आमनो स्लायो दाबो गाहाम गोरों के दङै दङ आंगे हामिया अंमा दा जागु ना गाहाम अंमा दा जागु सा के सा कमेन्ट खालाय सासिदि के आनि कक जे दंखो बा आनो नाकादि गा बनो जे आम देखे लाजि मुंगरु आमो बेलाय न जाया गलायो बट आं थिनो साइमाने दंखो आनि दारा पाचे बो ड्राग्स नाव एराय नाव होननै तबो आं बनो लाजि मा सिनसे खालानि को येबले आं बनो साक नाहि आं माने को येबले के बबो बरं मनसुनोबले जों जिनि साकनि बाहान सवै थांगांगा जों बनो राखागै खिबिदार न बा रेगलाक जों बनो बिथि थेवै बाहायके गाहाम खालायनो आनि बाहानो बाहायके गाहाम खालायनो न जों अमसे ट्राय खालायो गांगे आं ताबो साइपान मानो हामियासिबला आबर पाचिं बा हामियासिबला जायासिबला बिनि बागै खानानै सापर्ट खालाय दं मोनसाव आनि दाराबो इ आं खानांगौ आं बिनि बागै आनि दारा गांगे आं खानांनाय न जों आसो लगैनाय आपन मोननाय दाराखे जों खायसे जागायाव सामुखलाय दङ अनेक बसर रोंखा जों बो सामुखलाय दं माने जों न खायसाखा जों दंलायो गे हामिया न खांखे न खायसेनि बरक न हामिया मारक न खांखे आमो बेलाय दुखु बनांगौ आमतिरखे गा जों गाहाम खालायनायनि बागैनो बनो जों गाहाम गोरोंखे दाबो मरनि बसगांगो दुबैनाय जों बनो बजों माबाखौ सामुखलाय दं गे बो साक साक न बो हामिया खालाय दंलिया बो साक साक न हामिनि गाहाम दुबुखा अमो जेब्लाय कतरको इंगे जों आमनो बनो ड्राग्स नाव हायनाव नि लाजिमा सिंजा खालायनायनि आगरया नगनि बरक न बति बाहामिया जाया आंनि दंखांखे नरक बो आ बरक न लाजिमा सिंजा खालायनायनि गरया नांखे बनो बुजगदि ककति बे बुजगदि हायदा खालायदि हायदा अंदि हायदा अंसिदि नि सानानि आजागाव